एमादियाबो लागाव जाफैलायबाय आरो ना थेंक इउ एमादियाबो फार्स्ट टाइम आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिरबाय बरगयारि हेल' होनदों हेल' आगै मा खबर ओमफ्राय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसन आगै फैदों हाय होनहरदों आरो ना थेंक इउ आगै ओमफ्राय थेफा गोरा फैदों जोंहा हाय हेलौ दुर्गे होनदों हाब दिनैसो गोसोखांबाय आरो ना आंनाव थेफा गोराया मा खबर ओमफ्राय जोंहा लाइक दान होनदों आब' एमादिया थेंक इउ ओमफ्राय बिरबाया लाइक दान थेंक इउ आगै ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बिरबाया जोंहा राइट एलबि टाइम औ माबा बुंनो नामा आगै ओमफ्राय नेहा बसुमतारी लाइक दान थेंक इउ नेहा लोगो लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बिडिउ गामेर लाइक दान थेंक इउ बिडिउ जि ओमफ्राय जोंहा धुमागै फैदों लाइक दान होनदों थेंक इउ धुमागै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिरबाय बरगयारि बिरबल फाग्लि मा आगै जाखो खुगायानो आगै आगै होननायखाय आगै आगैल' थांसै जेबो मोननाङा दे आगै होनजाबासो मोजां मोननांगौ दा माथो जानो आगै होननायालाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसन आगै आब' दे नों आब' होन आरो आं नोंखौ आगै होनगोन ओमफ्राय जोंहा डिग्रेसना लाइक दान दे आंबो होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा रमा दैमारि लाइक दान थेंक इउ आब' ओमफ्राय नेहाया बिबारि आं गाबोन होफिनगोन एलबिखौ दे जेबो नङा नेनासो दंखायोमोन दहायबो जाम्बिसो नोङो मा टाइम मोनलायलायै मा मावो नोंसोरलाय टाइम मोनलायलायै जोंनो सानफ्रामबो डिउटि मावग्रा मानसियानो टाइम बहन माबाबावो नोंसोरलाय मा संनाय खावनाय जानाय फिसा जागिनाय बेफोरल'सो फिसा नायनाय नाइस दैमारि लाइक दान थेंक इउ नाइस दैमारि लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा धुमा मा होनखो साइलेन्ट एलबि गालेदोलै आब' बिबारि मा होनदोंथाय आगै साइलेन्ट लाइफ गेलेदोलै आब' बिबारि साइलेन्ट गेलेथ' आरो आङो बिजिबासो साइलेन्ट खालामो आं दा बारा बिजि नङा बाट आङो कमेन्ट फरायो ओमफ्राय जोंहा बिरबला मा होनखो बिबारि आब' होनना मिनिदों औ आब' होनो बायोबा आबै होन ओमफ्राय जोंहा धोरोमबिर बसुमतारी गुड इभिनिं सना होनदों गुड इभिनिं धोरोमबिर मा खबरहाय ओमफ्राय जोंहा रमा दैमारि लाइक दान थेंक इउ रमा आब' ओमफ्राय जोंहा थेफा गोरान कार्टुन हा मिनिबाय आरोना हामा बिदि जावनो जावाखै आं डाइरेक्ट आरो ओमफ्राय धुमा जोंहा फुजा भिडिअ हगारदों डिग्रेसन नायदो आदा ओइ नोंखौ मिथिखाबाय आं नों फुजानि नोङो माबा जाखाबाय नोङो बोराय जाखाबाय नों फुजानि बोराय नोङो लादो फुजाखौनो पार्टि होयोब्ला होदो माला होयो ओमफ्राय जोंहा नायगोन दे फुजाखौबो जोंखौ नायनो हो ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो है जाम्बि नों ओरैनोसो बुंनाय मोनदोंना नामा होनदों मिन्थिया आङो नोंसोरो हरसा होनना मिन्थिया होनो ओमफ्राय मौसुमिया लाइक दान बिबारि होनदों थेंक इउ मौसुमि लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय रमा दैमारि लाइक दान थेंक इउ आब' ओमफ्राय डिग्रेसन साइलेन्ट एलबि होबा मानसि जागोन जानो जायाथ' आरो मैया खारजोबदों आरो ओमफ्राय मौसुमिया जोंहा आंखौ मानो आगै होनखोनो मालाबा थाङो मौसुमि गाज्रि दामोन ओमफ्राय सुइट गार्ल लाइक दान दे जोंहा सोरना आइडि दं 6ता जायैसोनि आगोलावनो आइडिफोरजों लाइक बुखोना होफैदो ओमफ्राय 6ता जानाय लोगो लोगो आइडि मेनफोरजों थाबाय थाबानो जाबाय आरो नेहा मौसुमि डिग्रेसन आगै सोर दङ ओमफ्राय नेहाया मा होनखो धोरोमबिर मा जाखो नोंनालाय चेनेला गैलानो मेलेबाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना नमस्ते होनहरदों ओमफ्राय बिउटिफुल गार्ल लाइक दान होनदों आरो मौसुमिया अन होनदों ओमफ्राय जोंहा भबेना मा होनखो गुड इभिनिं आंनि जिउ गुड इभिनिं भबेन ओमफ्राय नारा माजुलि हाय नाराजी थेंक इउ मरेल बिदा हागोन ने नारा आरो लाइक डियार बाबे थेंक इउ स' माच कि खबर नारा ओमफ्राय भबेन अफिसियेल प्लिज निउ फ्रेन्ड कामिं होनदों आरो किसमि लाइक दान थेंक इउ किसमि ओमफ्राय धुमा मा होनखो जोंहा अखा हादों आंहा खोनाथारा आब' बिबारिनि रायलायनायखौ
आङो गोसा रायलायनो हानाय नङा आगै। ओमफ्राय जोंहा जिरिना बर' आगै फैदों। ओमफ्राय दे सोर गोदान लोगो खालामदो आंबो खालामगोन दे लोगो जालाय दे। ओमफ्राय डिग्रेसना आंहा आइडि गैया होनदोंनो। गैया जागोन थाब फै आगै। ओमफ्राय डिग्रेसना नो टेनसन होनदों आरो। ओमफ्राय जोंहा मन'रमा दैमारि लाइक डान होनदों। थेंक इउ आब' किस मी हा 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 मिनिबाय। नारा ভাবেন ओमफ्राय नारा কি করলে মোৰ ভালে আচ্ছা ভালে হ'ব লাগে মাজুলীৰ পৰা কৈছা নেকি नारा ओमफ्राय टावार थिंस लाइक डान थेंक इउ ओमफ्राय नेहाया बाल होगोन आं नोंनो नोंनि भिडिअ नाया नों कमेन्ट नागिरबाबो मोना आइडिजों साब खालामनो नागिरबाबो दे अके ओमफ्राय जोंहा भबेना मा होनखो नेहा नोंनि धोरोमबीर अफिसियेल चेनेल इउटुब चेनेल गैला डिलाइट जाबाय आं भबेन अफिसियेल इउटुब चेनेल खुलिबाय गोदान खुलिबायनो ओमफ्राय जोंहा भिडिअ नायना होफिन आब' बिबारि सोरनिखौ नोंनिखौ ना सोरनिखौ नायखाबाय माथो आङो धुम ओमफ्राय मौसुमिया लाइक होनदों ओमफ्राय नाराया जोंहा आव माजुलि इएस होनदों आरो ना ओमफ्राय सापर्ट गार लाइक डान ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया गेम अभार होनदों आरो ना ओमफ्राय लाइक डान होदों जोंहा मौ दैमारि ओमफ्राय जोंहा बहा थाखो ओमफ्राय मनु दैमारिया लाइक दान होदों ओमफ्राय नारा आव माजुलि ओइ मौसुमि होनदों नाराय কি অসমীয়া হয় নে বড়ো হয় না মিচিং হয় কোৱাচোন ओमफ्राय जोंहा मौसुमि बरगयारि लाइक दान होदों मौसुमि बरगयारिया इन इउ दे इंलिस रोंबायथ' मौसुमिया ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो धुमा भिडिअ नायना फैफिनगोन आब' नोंनि एलबियाव सोरनि भिडिअ नायनो सोरनि भिडिअ नायनो देलाय ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो लागाव मबाइल गैया दा आंनाव न'आवसो थांगासिनो लाइक होनोबो दे ओमफ्राय बिदि भाइ फैदों जोंहा हाय आब' मा खबर होनदों मोजां बिदि भाइ नोंहालाय मा खबर दे ओमफ्राय रमा दैमारिया लाइक दान होनदों थेंक इउ आब' ओमफ्राय मौसुमिया नारामा अजय नार्जारि फैदों ओमफ्राय आयु मा सिमां नुखो दिनैलाय अजय आगैयालाय हेल' आब' सना मा खबर होनदों मा खबर नोंहालाय हेल' आब' सना होनदों आरो ना थेंक इउ अजय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर दे नोंहा ओमफ्राय जोंहा नारा आव माजुलि मिसिं आदसा मिसिं आरो ना दे ओमफ्राय जोंहा माबाबो रोङो नामा बर'बो बुजियो नामा नारा बर' बुजिख'वा नेखि ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनदों भबेन नोंनो डिलाइट खालामफ्लाङो नामा होनदों आरो ओमफ्राय बिदिया मा होनखो लाइक दानाबो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय दैमारि लाइक दान होदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिदि भाइया मा होनखो आइ एम ब्लड दे जेबो नङा दे ओमफ्राय नै ओरैसो सनाफोर होनदों लाइक दान होनदों ओमफ्राय जोंहा अजय नार्जारि आगैया गासैखौबो बिश्वकर्मा फुजानि हामलाय हरबाय दे नोंथांनिसिमबो आंबो हामलाय हरबाय हेपि बिश्वकर्मा फुजा ओमफ्राय नारा माजुलि কি खबर बिदि होनदों आरो ना কি खबर बिदि बुलि কৈছে ओमफ्राय जोंहा धुमा फुजानि दे थांदो नोङो लादो नों फुजाखौनो ओमफ्राय जोंहा नै ओरैसो लाइक दान होनदों ओमफ्राय जोंहा नेहाया मौसुमि फुजानि दख'ना बायबाय नामा बायलायखादो इउटुबनि फैसाफोरजों ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेला मा होनखो आं ओंखाम जादों दै र' बिबारिनो आदसा दे ओमफ्राय रुमि दैमारि लाइक दान थेंक इउ आब' ओमफ्राय माजुलि नाय बुलि কৈছে बुजि नोप'वा नेखि ओमफ्राय जोंहा मौसुमिया बिक्रमसो मालासो हरो फैसाखौ सोलायलायबाय था ओमफ्राय एमआरडि अफिसियेल चेनेल अन दे र' अन दं बिजि जाबाय अके आब' ओमफ्राय मानव मुसाहारि हेल' आब' होनदों हाय आब' आगै मा खबर थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आगै ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो मौसुमि बिक्रमा आंनोबो हराखै नोंनोबो हराखै बे होनदों
दे बायनानै लालायलायदो ओमफ्राय जोंहा मोजाङाबो होनदों दे मोजाङानो जानांगौ आगै नेवसिनाया गोरलैमोनब्ला ओमफ्राय जोंहा মাজুলী কি কৈছে অ মজা নাৰা ফ্ৰেণ্ড হ'লে আকৌ লং লং ভিডিঅ' চাই দিব লাগে তোমালোকে শৰ্ট শৰ্ট ভিডিঅ' চাই পেলাই আকৌ ফ্ৰেণ্ড হোৱা ন আনচাপ হৈ যায় আকৌ ओमफ्राय जोंहा मानुआ मा होनखो अबाव दं नों आब' दानो आङो रुमाव दङ आगै जेरावबो गैया ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो नै फुस्लायलायनो रोङा जाम्बि नेहानो फुस्लायनो रोंबासो मोनगोन नोंसोरो फुस्लायनो रोङाबा बहा मोननाय नेहा गोदै गोबाब खोन्थादोबाल एकदमनो होमबासो मोनगोन फुजायाव दख'ना गाननो ओमफ्राय मानुआ जोंहा अ होनदों आरो ना मानु आगै आंनि भिडिअ नायना नाया मालाबा मालाबा नाय ओरैनो नेट पेकआ थांगारगोनसो नोंना चेनेल गैया मा गैया आगै ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया नारा মাজুলী सना होनदों बे मौसुमिजों हौवा सासे नुनो हाला नामा ओमफ्राय जोंहा सबिता बरगयारि फैदों हेल' गुड इभिनिं आब' लाइक दानदों थेंक इउ आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स माच आगै सना ओमफ्राय बबेन अफिसियेल बिबारि नों मा जब मावोब्रा बिदिनो फिसा फिसौ मावो प्राइभेट ओमफ्राय जोंहा माबाया मानखौ मौसुमिया बिबारि लाइक हरजोब्बाय दे अके अके मौसुमि सना सोर फुदुंहरोमोनलाय बिदि माबाया सोदोमासो फुदुंहरो बा सोदोमाव आं थांनानै होयो सोदोमा फैलायलायाबाल आंनाव आंबो थांलाहाय बानिफ्राय नै जोंहा खुलुमबाय आमायसो मा खबर थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आमायसो एमएमबि ब्लग ओमफ्राय बबे एनबिआइ मा ओंख्रिजों जादोंब्रा होनदों जोंहा मौसुमिया ओमफ्राय नेहाया मानखो है आं फुस्लायलाया हरनोबा हरखागोन बे बिदिजों जायो फाग्लि नेहा बिदिजों जायो अननाय होबोलासो अननाय मोनोनो जाम्बि नेहा माबानि संगिनानि गोदोनि गाना जेमसोंमोन नामा अननाय होबोलासो अननाय मोनो होनलायनाय गाना ना सोरमोनथाय बावलायलांबाय आं गोदोनिखाय इस डिग्रेसना जि मस्ति मोनदों आरो ना माने ओमफ्राय है मा हां थोनो थोनो फरायदों आङो गसंनानै दङ गसंनानैसो आङो खामानि फरायदों एसे सम सम एक्सारसाइस खालामहोलांदों ओमफ्राय जोंहा सबिताया मा होनखो मा ओंख्रि जायामोन आब' निहा होनदों ए आंलाय आंखौसो सोंनाय बायदि मोनदोंमोन ओमफ्राय जोंहा नाराया निहा होनदों निहा ओमफ्राय बरबिना ओंख्रिया जाबाय बयलार ओंख्रि बनाय सादा बिरियानि ओमफ्राय नेहाया मौसुमि नोंसो फुस्लायनो हागोन होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया नेहा ओरैनो हगारजाया होनदों ओमफ्राय अजया जोंहा दं आब' मोजां फुजानि दे मोजाङानो जानांगौ दे ओमफ्राय जोंहा नेहाया नारा कि खबर मुर भिडिअ साबा दे ओमफ्राय जोंहा एमएमबि ब्लगआ मा होनदों जोंहा दुगैग्रानिया आं दासो मोनफैदों रुमावनो अन थाबाय था नङाबा नोङो ओमफ्राय जोंहा अजयाबो लाइक दानदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मौसुमिया नारा होनदों ओमफ्राय जोंहा नारा মাজুলী की से न्यू फ्रेंड कम तुम्ही नाम तो माती दिया नारा तुम्हालोगों कोने किबा से निउ आसे ओमफ्राय जोंहा एमजेया मानखो बिबारि लोगो आं आइडिजो फैना लाइक होनो हाया दैमार नेट प्रब्लेम दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा एमजे आगैया मानखो लाइक दान लोगो होनदों थेंक इउ आगै आगैसो जालायबावबाय थेंक इउ लोगो ओमफ्राय जोंहा एमजेया बबेना मानखो नेहा आं बिबारिनि एलबियाव फैनानै दोनलांदो फैनाङो
दोनलांदो मा होनखो ओमफ्राय एमजिया जोंहा मा ओंख्रि संगोन होनदों आरोना आङो एम आगै मा ओंख्रि संगोन होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया जोंहा आब' एमजिया दाबो फैयाखै नामा ओंहाय लेजिथार मानसियाबो मा होनबावनो ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो MMB आमाइसो मा खबर होनदों ओमफ्राय MRD अन होनदों ओमफ्राय अके आब' ओमफ्राय जोंहा सबिता बरगयारि अन होनदों आरोना ओमफ्राय MMB प्रडाक्सन MB प्रडाक्सन SB मिबा बि होनदों आरोना एमजिया एम आगै सना फैबाय होनदों ओमफ्राय MRD अन होनदों ओमफ्राय जोंहा सबिताया अखा हायाखै नामा नोंसोरनिथिं आब' बिबारि गैया जोंथिं गैया दाखालि बावै हाबाय थादोंमोन सबिता आगै दा गैथ'वा ओमफ्राय एमजियाबो दालिसो होनदों जोंहा माबाया मौसुमिया ओमफ्राय एमजिया मा होनखो नेहा मा खबर होनदों ओमफ्राय नेहाया जोंहा भाबे होनदों मायावबा थुफ्रांदोंदां होनदों ओमफ्राय MRDया MBA काम रिटार्न मिलेगा होनदों ओमफ्राय अजय नार्जारि आगैया आब' सबिता लोगो जादो दे लोगो जालायदो ओमफ्राय जोंहा MRD अन होनदों ओमफ्राय NR फैदों जोंहा साला NR आर मा खबर NR ओमफ्राय आं नोंखौ जा मोथो फसायबाय सयथिबोनो सबिता आगैखौ ओमफ्राय जोंहा लाइक दान होनदों आरोना NRआ थेंक इउ NR लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय नेहाया जोंहा MJ गेजेरावनो दंथ'यो बा दमथार नामा नेहा रिप्लाय हरनाया ओमफ्राय जोंहा एमजिया मा होनखो संखांबायबो नामा दानो होनदों ओमफ्राय अन होनदों MRDया ओमफ्राय MB प्रडाक्सना लाइक दान भाबि होनदों आरो अके बिबोनां सना ओमफ्राय एमजिया जोंहा अजय आगै मा खबर होनदों ओमफ्राय मौसुमिया ओथि आगै बिक्रम गोमसार फैयाखै दाबो गैया ओमफ्राय सारा आगै फैदों जोंहा हेल' आब' बिबार होनदों मा खबरहाय सारा आगै थेंक इउ आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय सारा सना ओमफ्राय जोंहा MRD आब' अन होनदों ओमफ्राय जोंहा NR आब'आ आव होनबाय नामा ओमफ्राय जोंहा एमजिया मा होनखो MRD सिस काम 1K ID से सात बा हालाहाय ओमफ्राय भबिन अफिसियेला बिबारि सना बिश्वकर्मा फुजा मोजां जाबायना जाबाय ओमफ्राय जोंहा अजय आगैया मा होनखो मोजां आब' MJ नोंहालाय बोरै फुजानि खबरा होनदों ओमफ्राय MB प्रडाक्सन फ्रेन्ड मि ओल्ड फ्रेन्ड होनदों आरो ओमफ्राय सारिया लाइक दानाबो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा नारा মাজুলি কি কৈছে মোৰ ডিউটি আছে দে অকে একো নহয় যদি অন থাকিব পাৰে থাকা ओमफ्राय सबिताया अके अजय नार्जारि होनदों ओमफ्राय NRआ मौसुमि आइ लाभ इउ होनहरदों ओमफ्राय MRDया MJ काम होनदों आरोना सालाय देखायहरबाय ओमफ्राय NRआ सबिता सना दार्लिं होनदों ओमफ्राय मौसुमिया NR होनहरबाय ओमफ्राय जोंहा MJ सिस काम বুলি কৈছে আমাৰ MRD দিদিয়ে ओमफ्राय MRD দিদিয়ে অন বুলি কৈছে ओमफ्राय MJ आगैया अके MRD सिस होनदों ओमफ्राय अजय आगैया आब' सबिता दे कमेन्ट हरलाय आब' आं दानो साब खालामगोन होनदों ओमफ्राय जोंहा NRआ मा होनखो नुजादोरा बिबारि है आं नुजायाहाय बालनि नों जाजा होनथारो ओमफ्राय नुजादोरा बिबारि नुजायारा आं नुजाखायारा ओमफ्राय जोंहा MJया मोजां आगै अजय फुजायाबो जाबाय होनदों आरो ओमफ्राय जोंहा मौसुमिया NR आंखौ नायनो होनदों आरो साला मौसुमिया गावखौ देखाया हारामि खिला ओमफ्राय जोंहा MRDया अन होनदों ओमफ्राय माजुलि बुन्दा ब्लग हाब सोर जाखोहाय आदसा मावजि बुन्दा ब्लग आंलाय माजुलिसो नुदों ओमफ्राय नेहा सनासो माथो होनदों आरो नेहा सना दं थेंक इउ मावजि बुन्दा ब्लग आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा NRआ मा होनखो मौसुमिया गोजोनलायदों दे गोजोनलायदों बियो बिरादनो ओमफ्राय MRDया अन होनदो ओमफ्राय जोंहा मौसुमिया NR सना आं नोंनो मा देखायगोनथाय मा देखायगोनथाय जालायदों ओमफ्राय साराया MRD आब' बा दिनै फ्रिथार नामा दानो ओमफ्राय NRआ मा होनखो मौसुमि आं जा नायगौमोन नोंखौ होनदों ओमफ्राय डिग्रेसन आगैया मा होनखो देब्रा नुजादोरा होनदों है जायाहाय
ओमफ्राय अन होनदों जोंहा एमआरडि आब'आ ओमफ्राय मौसुमिया एनआर सना दार्लिं जिउ होनदों ओमफ्राय सबिता आगैया खालामबाय आं अजय कमेन्ट खालाम जाया माथो 64 जाबाय बेक खालामदों होनदों खालामबाय दे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मावजि बुन्दा सोर नोंलाय होनदों जोंहा माबाया निहाया ओमफ्राय एनआरआ बिबारि गारां थेलेब नुजा मा बारनो र' धैर्य हम ओमफ्राय जोंहा सारा ब्लगा मा होनखो बाय बाय आब' अखा खोरोम गासिनोलैनो आं मिन्थिखाबाय दे सारा आगैया एलबि होगोन फाक्कानो दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा एमआरडिया मा होनखो आब'आ नुगा सारा डिउटिथ' दं होनदों आरो नङा सारा डिउटियाव दं होनदों ओमफ्राय एमजेआ जोंहा अन बाग्लारि फ्रेन्ड दंना गैया होनदों आरोना ओमफ्राय एनआरआ नेहा आब' सना मा खबर होनदों ओमफ्राय एनआरआ अन होनदों ओमफ्राय एनआरआ मौसुमिना मिनिबाय ओमफ्राय सारिया दे आब' एमादि मोजां ना होनदों आरो ओमफ्राय जोंहा आसोलफोर लागायदो हाय निउ चेनेल होनदों आरोना सोर जाखो बेबा थेंक इउ आसोल मा खबर थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आं हमनो हायासै सोर जाखो ओमफ्राय जोंहा मौसुमिया एनआर होननानै नायखुमा हरलायबाय आरोना ओमफ्राय सारिया जोंहा नङाहाय मा मबाइल चार्जबो गैला कारेन्ट गैया आब' दे जेबो नङा आगै ओमफ्राय आङो होनदों आरो ओरैनो गाज्रि दामोन ओमफ्राय डिग्रेसना जोंहा मानखो र' धैर्यनि फिथाइया गोदै जायोनो माथो औ जायोथ' आरो ओमफ्राय जोंहा एमादियाबो सारा बिजि बिराद होनदों ओमफ्राय जोंहा नेहाया एनआर मा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सारास ब्लगा अके एमादि आब' होनदों ओमफ्राय एनआरआ आसोलफोर आंखौबा एलबियाव फैजानो लुबैया आंनि फैजानो लुबैयो आंनि भिडिअ नाया थानानै होलाय नोङो जोबजासे मा नाया नोंनि भिडिअखौ ओमफ्राय जोङो अन होनदों आरोना एमादिया ओमफ्राय एनआरआ हा होननानै नेहाखौ मिनिबाय ओमफ्राय मौसुमिया जोंहा एनआर नोंखौ नायाखै होनदोलाय होनखादोंथ' आरो ओमफ्राय आसोलफोरा मा होनखो आब' नेहा के खबर होनदों ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय नेहाया एनआर होनदों ओमफ्राय मौसुमिना मिनिबाय जोंहा एनआरआ ओमफ्राय लागायदो लासै ओरैसै होनदों जोंहा मौसुमिया ओमफ्राय भबेन अन होनदों थेंक इउ भबेन अन थानायनि थाखाय ओमफ्राय एमजे थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिक्रम अन थाबाय बिबारि दासो मोनफैदों डिउटिनिफ्राय दे जेबो नङा अके ओमफ्राय आसोलफोरा मा होनखो जोंहा सोर दे आं नेहा आब' सिनायोबा होनदों सिनायोबा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो सोर दे फरायबाय आं ओमफ्राय एनआरआ बिबारियाथ' एथ' गोबाव जाबाय दासिमबो मोनसेबो भिडिअ नाया नोंनि कमेन्टखौनो मोना आं माथो आंनियाव नोंबोथ' आंनिखौ नाया नोंबोथ' आंनिखौ नाया सना मावजि ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों थेंक इउ आब' एमादि ओमफ्राय सबायथिया हेल' एनआर मा ओंख्रि जायामोन होनदों ओमफ्राय मेन्टेल ब्लक हेल' गुड इभिनिं मा खबर होनदों मोजां मेन्टेल ब्लक आगै आं मोजाङानो नोंहा मा खबर ओमफ्राय जोंहा एमादि अन होनदों थेंक इउ आब' ओमफ्राय अजय नार्जारि आगैया आब' सबिता साब खालामबाय कमेन्ट चेक खालामदो होनदों ओमफ्राय डिग्रेसन आगैया हनै कल फैदों होनदों आरो माहा नुखोरा माबाया मेसेन्जाराव जानला मोनला अन खालामबानो फैलाबायो ओमफ्राय जोंहा एनआरआ र' बिबारि नोंखौ होनदों आरो दे नाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय डिग्रेसना मानखो मेन्टेल ब्लक होनदों ओमफ्राय एमआरडिया अन होनदों आरोना कमेंट दीजिए गाइस ओमफ्राय जोंहा एमआरडि अन ओमफ्राय लेथन बाग्लारि आदा फैदों जोंहा गुड इभिनिं लाइक दान होनदों थेंक इउ आदा लेथन आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आदा लेथन
आदा लेथन दुगामारा ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो मेन्टेल ब्लकजों लोगो जाना मेन्टेल जाफानोसै खोमा जाफानोसै खोमानो जाया दे नामसो बियो ओमफ्राय रिडार फैदों जोंहा आनैसो होनदों आरो आदसा अके आमायसो थेंक इउ आब'नेहा होनदों जोंहा ओमफ्राय सबिताया मा होनखो र' आयु जा गोथाव माथो एनआर अखा हायाखै नामा होनदों ओमफ्राय जोंहा रिडारा आब'नेहा होनदों ओमफ्राय जोंहा रेबेला मा होनखो नायना फैबाय आं आब' बिबारि बा बिनि एलबियाव थाङाबा सुखुवा नामा सानसेयाव भिडिअ नायाबा मोजां मोनला नामा ओमफ्राय जोंहा अन होनदों एमादिया ओमफ्राय रिडारा जोंहा मा होनखो सोर आं सिनायोबानो नोङो एमएमबि नामा ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो आसोलफोर नों एनबि प्रडाक्ट नंमारगौ खोमा ना ओमफ्राय लेथना हाउ आंलाय मानि दुगा जाखो बिबारि सना होनदों ओरैनो होनदां लेथन ओमफ्राय एमारि अन होनदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आदा लेथनखौबो नुबाय थायो लोगोसे जालायला ए बिक्रमा रेबेल एबार सोमखोर लागायगोन सोरखो लागायगोन होनदों ओमफ्राय रिडारा मानखो आसोलफोर लागायदो लासै लासै होनदों ओमफ्राय जोंहा सिफु फैदों मा खबर सिफु थेंक इउ आंनि एलियाव फैनायनि थाखाय सिफु जोंहा ओमफ्राय हाय हेल' आब' नेहा फैलायबाय आङो होनदों आरो आंबो दे फैबानो जाबाय फैनांगौ ओमफ्राय जोंहा मेन्टेला अके डिग्रेसन होनदों ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों ओमफ्राय डिग्रेसना जोंहा अके दे साब खालामनो थांगासिनो नोंनाव आंबो हरदो दे होनदों आरोना ओमफ्राय सबिताया रेबेल लिडार लोगो जादो फ्रेन्ड होनदों ओमफ्राय एनारा जोंहा आंनि कामेन्ट गारबोबाय अय थाखो र' आङो मानसिया एसे गोजानावसो दं आरोना जि जावो माथो एनारा खाथियाव मोननाय मोनब्ला ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो एनारा आंनि कामेन्ट गारबोजोब्बाय है गारबोआखैहाय फरायदों ओमफ्राय बिबारि जा बार बारदों अखा हादोंहाय खोरोमसो गारबाय कारेन्टबो गैया चार्जबो गैया आयौ मा खालामगोन आं मौसुमि होमबा जारलासोहाय नोंसोरजोंबो ओमफ्राय रेबेला मा होनखो आब' बिबारिखौनो दसे लागायनोसै आदै बिक्रम होनदों ओमफ्राय एमादिया मा होनखो जोंहा फेसबुक कल हायदो नोंना औ फेसबुक मेसेन्जार अन खालामबानो खतमसो जागोन ओमफ्राय जोंहा मोनथामसो नायना कामेन्ट हरलाय होनदों ओमफ्राय जोंहा एनारा मानखो सबिता सना नोंहालाय मा ओंख्रिमोन होनदों ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों ओमफ्राय लेथना एमादि डार्लिं खैस' यारथुम हामख' भुल गैया होनदों ओमफ्राय आसोलफोरा मानखो लासै लासै सिरि मोदै नांगौ दंबा लासै आं ओमफ्राय मौसुमा बिबारि एनआरनि ब्लुखौ बोखारलाय दिस इज माय वार्डार माने मौसुमि अजया मानखो आब' सना आं थांथ'नोसै दे आब' बायनो दे जागोन दे ओमफ्राय जौगाथों अफिसियेल फैदों मिनि दोंना नों सुनिनो अच्छा अभी मालूम हो गया ओमफ्राय डार्लिंनो अके दा रायलायगोन दे ओमफ्राय बिक्रम आगै होनदों जोंहा सिफुआ ओमफ्राय बिक्रमा सिफु नोंथां होनना खुलुमहरबाय ओमफ्राय रेबेला मैयाना बावबाय सेब गैला आदै बिक्रम होनदों ओमफ्राय लेथना जोंहा गेम अभार होनदों ओमफ्राय एमादिया अन होनदों ओमफ्राय जोंहा एनारा बिबारि नोंसोर बेबायदि आंनि भिडिअ नायैखायनो चेनेल गिदिरखौ नोंसोरजों लोगो जायाखै आंनो आदसा दे नोंहा गिदिर नालाय गिदिरजोंनो थाखासिगोन दे जेबो नङा जोंहा फिसाजों फिसा थागोन रा
ओमफ्राय जोंहा सबिता आगैमोनखो जोंना ओंख्रिया सबाय दाउ आरो गांजेमा बाथोनलाय भाजा एनहार सनादों आयु गांजेमा ओरैबायदि मोजां मोनखायो आङो एनहारा नै मौसुमि खुरिया होनदों ओमफ्राय मौसुमिया नेहा दाना सिफु आगैयाबो बिक्रमखौसो रायदावलायो सिथाब सिथाब जाबाय बालानो थालिर माबा संग्राया ओमफ्राय एमादिया जोंहा डिनार का प्रिपेयर कर रही हो और थोड़ा बहुत हो ठीक है ऑन रहेंगी होनदों आरो थाहुंगी अके अके ओमफ्राय लेथ'नो जोंहा मिनिदों ओमफ्राय जोंहा एमजेआ अन दं एसे लोगोनो दे ओमफ्राय जोंहा डिग्रेसन मा जाखो ओमफ्राय एनारा हाबाब सबिता गोथावथार होनदों ओमफ्राय जोंहा मा ससमा हरलायलायखो जोंहा लेथन बाग्लारिया ओमफ्राय नेहाया मौसुमि जेबो नङा दे जे जाथो होनदों लेथना अन होनदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मेन्टेल ब्लक मेन्टेल जाना फैबाय आं नोंजोंनो ओमफ्राय जोंहा अन होनदों लेथन बाग्लारिया ओमफ्राय एनारा बिबारि मानि थाखाय ब्लु बोखारखो बै माबाया मानो बोखारनो होदोंथाय सोंग्रोलाय नोङो मौसुमिनाव खिथालाय ओमफ्राय जोंहा लेथना अन होनदों ओमफ्राय आं होफिनगोन दे सोंग्रो नोङो बेनाव लाग्रोलाय मौसुमिनाव ओमफ्राय मेन्टेला लाइक दान होनदों आरोना ओमफ्राय जोंहा लेथना बाग्लारि अन होनदों ओमफ्राय अजय आमाय फैदों जोंहा अफिसियेल लाइक दान होनदों खुलुमबाय आमायसो नोंथांनिसिम अखा हादों जों नाव जेबो खोनाया बिबारि खोनायाबाबो अन थाबाय था गुमैसना ओमफ्राय जोंहा लेथना अन होनदों ओमफ्राय एमारदि अन होनदों ओमफ्राय आसोलफोर लागायदो मा होनखो लागायदो आसोलफोर नामेबार हरलायदोनो नाम्बार हरलायदो होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया नेहा आं बाराबा सहायनो हानाय नङा दे होनदों ओमफ्राय सबिताया मिनिदों एन आर जानो लुबैदों नामा होनदों ओमफ्राय रेबेला जोंहा गोमै एन आर जोंहा मोनो फुजानिखौसो मोननांगौ ओमफ्राय जोंहा एनारा मा होनखो बाय बाय बिबारि होनदों थांना होबाल र' मानो नेट एसे स्ल' जादों जोंहा ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो लागाव ब्लु बोखारमारबाय आङो बोखारदोंमोनथ' आरो थाब लिंना लाबो साला हारामि दोङो आंजों ओमफ्राय नेहाया मौसुमि आं सारान हगारबाय बोरमा आगारखो ना दाउ आगारखो ना मानसि आगारखो नेहा ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों ओमफ्राय कमल राज आसामिस चेनेल फैदों जोंहा हाय कमल राज কি খবর ভালনে थेंक इउ मरेल बिदा हागारने कमल राज ओमफ्राय जोंहा सबिताया थांनोसै नामा एना थाङा बियो दा फैफिनगोन ओमफ्राय दङ खोमा थाङाखै ओमफ्राय आमाया अन होनदों जोंहा ओमफ्राय सिफु कुकिंआ मा होनखो हाय हेल' नोंथां बिक्रम आगै सना माब्रै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मौसुमिया अन होनदों ओमफ्राय एमारदिया अन होनदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मेन्टेल मानो साब हरफिनाखै होनदों ओमफ्राय आमाया मा होनखो सबि मा खबर होनदों एमादिया अन होनदों ओमफ्राय डिग्रेसन मा जाखो नोंहालाय नेट गैया नामा ओमफ्राय बिक्रम अफिसियेला सिफु नोंथां खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय रेबेल लिडारा जोंहा मा होनखो डिग्रेसन सोरखौ मेन्टेल होनखो होनदों दहाय मेन्टेल माबा फैदों मेन्टेल ब्लक फैदोंमोन बेखौनो होनदों आरो ओमफ्राय सबिताया मा होनखो बिदिनो गेजेरावनो दं नोंहालाय आमाय अफिसियेल मा ओंख्रि जायामोन होनदों आरो ओमफ्राय आमाया मा होनखो मौसुमि मेम मा ओंख्रि संखो होनदों मौसुमि मा जाखो गिदिंबाय नामा ओमफ्राय एमबि प्रडाक्सन मामि मा खबर होनदों ओमफ्राय जोंहा एमआरडि अन होनदों बिक्रमा आव होनबाय आरोना ओमफ्राय एमबि खाम होननानै लिंदों जोंहा एमआरडिया ओमफ्राय जोंहा आमाय अफिसियेला एमआरडि हेल' मेम बुलि हुसे होनदों ओमफ्राय जोंहा सिफुआ मा होनखो हाय हेल' नोंथां होनदों आरो हाय ओमफ्राय सिफुआ मिनिबाय हनै ओमफ्राय जोंहा मौसुमिया नाइस होनदों आरोना ओमफ्राय एमबिया जोंहा मा होनखो एमबि प्रडाक्सन ल' बेट्रि 9% बा हुसाना मिसा जाखो ओमफ्राय नेहाया अन होनदों सबिता आगैया अन होनदों आरोना बिक्रमा नाइस होनदों थेंक इउ बिक्रम ओमफ्राय डिग्रेसना मेन्टेललै आंखौ मेन्टेलसो खालामबाय नामा
ओमफ्राय जोंहा एमएमबि प्रडाक्सना मा होनखो नेहा होननानै बुंदो ओमफ्राय जोंहा रेबेला मा होनखो ओइ मेन्टेल डिग्रेसननि चेनेलखौ साब खालामफिनदो होनदों ओमफ्राय आमाय अफिसियेला बा साथामबो राव होला नामालै मानो राव होलाया होलाय दे राव होलाय दे मा जायो राव होलायनायालाय जेबो जायाना ओमफ्राय जोंहा माबाया डिग्रेसना मा होनखो सिफुआ मा होनखो हाय हाय हेल' आब' होनदों हेल' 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 सिफु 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 पप' पप' पापा मा खबर ओमफ्राय डिग्रेसना रेबेल खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया बिबारि चार्ज गैला सना कारेन्टबो गैला सरि थाथ'नो हाला आदसा दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो एमबि नोंखौ सिनायखादों होनदों ओमफ्राय डिग्रेसना आमाय दे आंबो दं होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो मालाबा गोबाव थाना होगोन दे होनो अके ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मालाबा मा बिस खोनाबायलां माबा माबिसो खोनाबायलां होनदों आरो आं जेबो होनाखैहाय थिगानो होनदों आङो ओमफ्राय जोंहा रेबेला मा होनखो खालामाबा आनखालामफिन दे डिग्रेसन बे मेन्टेलनिखौनो नेना सानसेखौ नेनो हायोना लोगो लोगो हरनो हायाबा बेबा मा जादों मा मादों माहा बिजि दं मा मादों नेना जेबो नङा एलबियावनो लोगो मोनलायखागोन माथो ओमफ्राय जोंहा नेहाया एमबि दे आंजों लोगो जा होनदों ओमफ्राय जोंहा आमाया मा होनखो बिक्रम साल्थेया बोरै जाखो हिनजावफ्रा आंजों रायलाया रायलायला माथो होदो दे नोङो मानो माथो होबानो रायलायगोनथ' আমার অঞ্জুমণি আহিছে থেংক ইউ অঞ্জুমণি হাই অঞ্জুমণি কি খবৰ ভালনে আৰু কি খবৰ কোৱা কেনেকৈ আছে থেংক ইউ মোৰ এলবিৰে অহাৰ কাৰণে থেংক ইউ ছ' মাच অঞ্জুমণি ओमफ्राय जोंहा बिक्रमा आमाय होनना मिनिदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसना हा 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 होनना नमस्ते होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन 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 होनदों रायलायो गाहानो रायलायाखै माथो होबानो माथो होयो आरो बयबो दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो आयु आयु मा मानोसै दे रायदावदो आमायखौ होनदों आरो रायदावलाय दे ओमफ्राय मिनिबाय थोद बिक्रम साल्थे बिदि जायो होनदों जोंहा ओमफ्राय অঞ্জুমণি কি ক'লে আছো যেনে তেনে তোমাৰ ভালনে কি হৈছে কিবা হৈছে নে যেনে তেনে ক'বলৈ মই বেয়া হ'লেও ভাল আৰু ভালে ঠিকে আছো মই বৰ্তমান ओमफ्राय जोंहा आमाय अफिसियेला आंखौ रावबो सैलानो आयु बिदि नंथारा आरो बेलाय गाबस्रालायबायहाय हनै रायलायदो दे ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनखो मामाय नोंखौ सिनायला रावबो होनदों ओमफ्राय सिफुआ जोंहा मा होनखो हेल' नोंथां होनदों हेल' हेल' नोंथांजि मा खबरहाय सिफु ओमफ्राय जोंहा অঞ্জুমণি কি কৈছে কোনোবা যদি মোৰ লগৰ ফ্ৰেণ্ড হয় কৈ দিয়াচোন মই বেক কৰিম মই ঠিক আছে যোনে নিউ আছে আমাৰ অঞ্জুমণিৰ লগত ফ্ৰেণ্ড জইন কৰি লোৱা তাই হেনো কিবা দিব বেক দিব ओमफ्राय जोंहा एमआरडिया मा होनखो अन होनदों ओमफ्राय रेबेला मा होनखो आब' एमआरडि आब' बिबारिया हाबा जानोसैनो गुमै नागिरना होदो गुमै नागिरना होदो जानोसै आं बुरिबायबो नालाय ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो अन होनदों आरोना थेंक इउ नेहा अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय डिग्रेसना मा जाखो मा गाबखो ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों आरोना ओमफ्राय आमाय अफिसियेला मा होनखो गैलालै साल्थे बिक्रम सिनायला आंखौनो सिनायला आंखौ नामा सिनायो दे आं सिनायो ओमफ्राय অঞ্জুমণি কি কৈছে কি খালা বিবাৰী উঠনি খাইছোঁ খোৱাটো এতিয়া চাহ খোৱা নাই খাম অকণমান লাহেকৈ ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो अके মই एकेबारे बहुत নতুন আছোঁ বা ডিগ্ৰেसन लोगो जा অঞ্জুমণিजों অঞ্জুমণি বেক কৰিব বুলি কৈছে যোনে যোনে অঞ্জুমণিৰ লগত ফ্ৰেণ্ড নাই ফ্ৰেণ্ড কৰা বেক দিব লং ভিডিঅ' চাই দিয়ে আকৌ অঞ্জুমণিয়ে গম পাইছা নাই ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों ओमफ्राय भाबेस अफिसियेल अन होनदों ओमफ्राय जोंहा अके বুলি কৈছে আমাৰ অঞ্জুমণিয়ে ओमफ्राय
बिक्रमे कि কৈছে आमाया UNS साल्थिसो दे रायजोफोर राजा नोंथांमोन औ आमाया UNS सो आंखौ खोन्थानो होनायखाय खोन्थायाखै आङो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो मेगन दै गग' जाना नायखुमाहरलायबाय आरोना UNS नार्जारिसो माबाया आमाया आनै नागिरदो एबार आमाया फैबाय नालाय आनै फैदो सोरबा ओमफ्राय एमादिया हेल' आमाय होनदों UNS सो आब' एमादि आमाया मा हरखो मैदेर खर' हरखो जोंहा भाबेना ओमफ्राय অঞ্জুমণি লাইক কৰিছো দেই বিবাৰী অ'কে অঞ্জুমণি তুমি নামটো মাতা যোনে তোমাৰ লগত নতুন আছে তুমি জানিবা ন তুমি নামটো কৈ দিয়া ओमफ्राय जोंहा आमाय अफिसियेल ओमलै रावबो सिनायला आंखौनो नामा गोदानसो नालाय ओंखायनो गोदान गोदान लाजिनाय मोन्दों आरो नोंखौ गोदान साननानै ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो आं मिन्थिखादोंनो इस होमबालाय मानोथो रायज्लायाखै नोङो ओमफ्राय जोंहा MRD অঞ্জুমণি কাম বুলি কৈছে অঞ্জুমণি আমাৰ MRD অফিচিয়েল চেনেলে মাতিছে তুমি তাত চেনেলত গৈ পেলাই কিবা কৰিবা ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা তোমাক বেগ দিম LB শেষ হোৱাৰ পিছত দেই ओमफ्राय MRD অন होनदो ब्लू লাগে যদি কোৱা মই দি দিম বাৰু ओमफ्राय অন MRD आब' অ'কে অন বুলি কৈছে আমাৰ অঞ্জুমণিয়ে আমাৰ MRD অফিচিয়েল চেনেল লগত ফ্ৰেণ্ড কৰাচোন তুমি ব্লু লাগে যদি কোৱা মই ব্লু দিম তুমি ফ্ৰেণ্ড হৈ আহিবা এটা লং ভিডিঅ' চাই আহিবা কমেণ্ট দি আহিবা আৰু তোমাক বেগ দিম LB শেষ হোৱাৰ পিছত দেই ओमफ्राय हाय MRD বুলি কৈছে অঞ্জুমণিয়ে कभी कभी मेरे दिल में মানে অঞ্জুমণি আমাৰ MRDয়ে মানে বহুত বিজি থাকে মানে মাজে মাজেহে মেছেজ কৰে তাই ইমান লগালগ মানে ৰিপ্লাই কৰিব নোৱাৰে তুমি আগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা তাৰ লগত आनै अफिसियेल आमाय फैलायबाय ओमफ्राय आनै फैबाय आरोना हाय होनदों मा आनै मा खबरहाय सोर जालायखो आनैयाबा ओमफ्राय सोरबा आदै फैदो आदै मादै फैलायदो सोरबा ओमफ्राय MRDया मा होनखो অঞ্জুমণি কাম বুলি কৈছে অঞ্জুমণি তোমাক মাতি আছে অঞ্জুমণি ৰ'বা মই ব্লুটুথ দি আছোঁ তোমাক ব্লুটুথ দিলোঁ মই অঞ্জুমণি তোমাক ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা ओमफ्राय MRD অন বুলি কৈছে MRD दीदी इतना बिजी रहता रे आप कमेंट भी नहीं आता आपका ओमफ्राय आनै अफिसियेल लाइक दान होदों थेंक इउ जोंहा आनै अफिसियेल लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा MRDया मा होनखो ID की बात रिटार्न पक्का ID LB की बार रिटार्न पक्का অঞ্জুমণি তোমাক মানে LB শেষ হোৱাৰ পিছত দিব বুলি কৈছে ৰিটাৰ্ণ দিব বুলি কৈছে जोंहा MJया मा होनखो बिबारि लोगो अन दं दे आं एक्सारसाइज खालामनो टाइम जाबाय अके दे ओमफ्राय অঞ্জুমণিया MRD घट गय आसु अके MRD তোমাৰ नोंजों लोगो जानो थांगासिनो অঞ্জুমণिया ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो खालायबाय डिग्रेसन होनदों ओमफ्राय नेहाया अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रेबेला मा होनखो अन आब' गायदे होनदों दे गायदेखा आङो ओमफ्राय आनै अफिसियेला खुलुमबाय होनहरदों खुलुमबाय आनैसो ओमफ्राय MRDया अके বুলি কৈছে ओमफ्राय अके কাম বুলি কৈছে আমাৰ MRDয়ে ओमफ्राय आनै अफिसियेला मा होनखो मोजां ना खबरफोरा गासैनाबो आंनाबो मोजां ओमफ्राय जोंहा MRDया अन होनदों ओमफ्राय MRD हा होनना मिनिदों आरोना ओमफ्राय MJ अन MRD अन ओमफ्राय जोंहा नेहाया MJ मा ओंख्रि संखो होनदों आयु माथो सातथाल'थार
MRD on thank you MRD जी on কি হয় কোনো কামে নিদিয়া হৈ গ'ল যে মৌচুমী थांनाय लोगो लोगो खामानियानो गैला माथो फुजा बोथोर नालाय अखाफ्राथ' आरो गारखानाय नंला अखायानो अखा जासिगोन आरो ओमफ्राय एमआरडी कमेंट करो सभी लोग हाँ जी सभी कमेंट करिए कमेंट ओमफ्राय जोङो अक्सु पट्टाका हेलो अक्सु पट्टाका जी कैसे हो आप थैंक यू मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच आपको अभी अभी याद किया था मैं देखा नहीं है अभी तक आया नहीं है ऐसा लगा था अभी देख लिया अच्छा लगा गुड इवनिंग ऑल फ्रेंड गुड इवनिंग अक्सु कैसे हो आप थैंक यू मेरे एलबी में आने के लिए और लाइक देने के लिए थैंक यू सो मच कैसे हो सभी मैं ठीक हूँ बिल्कुल ठीक हूँ मैं आप कैसे हो बोलिए आधे अफिसियेल लाइक दानै आधे फैबाय नालाय एबार मादै फैलायदोलाय सोरबा थैंक यू आधे अफिसियेल लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोङो अक्सु पट्टाका कैसे सिस्टर कैसे हो आप मैं ठीक हूँ अक्सु जी आप कैसे हो बोलिए आप राधे राधे अच्छा थैंक यू राधे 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 अक्सु पट्टाका ओमफ्राय एमआरडी अफिसियेल अन होनदों ओमफ्राय आदै अफिसियेल खुलुमबाय होनदों खुलुमबाय अक्सु पट्टाका मैं भी ठीक हूँ दीदी अच्छा ठीक होना ही चाहिए ओमफ्राय बिपुल बड' लाइक दा होनदों थैंक यू बिपुल आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय एमआरडी आमानखौ कमेंट प्लीज ओके सभी कमेंट करिए एमआरडी सीज राम राम नमस्ते अक्सु पट्टाका ने बोला है अक्सु पट्टाका ने विपुल भाई जी राम राम नमस्ते एमआरडी विपुल 5 और दे दो ओमफ्राय अक्सु पट्टाका राधे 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 अक्सु पट्टाका जी हरे कृष्ण राम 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 ओम शांति ओम शांति ओम राधे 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 रेबेलामानखौ देनाय आब' फुलमुथिखौ नुवाखै माथो आब' नोंनि एलबियाव जानो अहाय दंथाय मिन्थिया सोरनाबा दंदां ओमफ्राय नेहा अन होनदों ओमफ्राय जोङो अक्सु पट्टाका हरे कृष्ण अन एमआरडी अक्सु पट्टाका ने बोल रहा है ओमफ्राय विपुल 7 आईडी है और एमआरडी दे विपुल आगै आंबो हरदो ना मानोथो हरनो बायो आंनोलाय बेलेगबा जि हरो कमेंट करिए गाइस चुपचाप मत रहिए अक्सु पट्टाका अच्छा ये सब्जी ले लो अच्छा मेरी एलबी में आके बहुत मजाक करता रहता ना अक्सु पट्टाका जब थैंक यू एमआरडी दीदी दे दो जितना है ओमफ्राय अक्सु पट्टाका करेला है करेला ओमफ्राय एमआरडी अन বুলি কৈছে ओमफ्राय अक्सु पट्टाका हाय বুলি কৈছে বাইতো নিয়ে बोला ना अक्सु पट्टाका जी ओमफ्राय मादै अफिसियेल लाइक दान होनदों आयु मादै फैबाय आदै फैखांबाय एबार आबै आबौ फैलायदो ओमफ्राय जोंहा अक्सु पट्टाका हा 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 ओमफ्राय एमआरडी अफिसियेल चेनेल अन ओमफ्राय बिपुल अन ओमफ्राय नेहा अन आयु मा अन गोलाव गोलाव मेसेज हरब्रा स्टिकारफोर हर माबाफोर वाइटिनि माबा स्टिकारफोरखौ हर बै हारसाया हरदोंना बेफोरखौ हरलाबाय ओमफ्राय जोंहा अक्सु पट्टाका राधे राधे जी ओमफ्राय जोंहा मादै अफिसियेल खुलुमबाय होनदों खुलुमबाय मादै राधे राधे अक्सु जी ओमफ्राय जोंहा एमआरडीआ अन होनदो एमआरडी अन ओमफ्राय बिक्रमा दासो आयु बिक्रम
मा होनबावगोन दे नोंथांमोनखौ ओमफ्राय अक्सुजि on राधे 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 सभी भाग गया क्या कमेंट नहीं आ रहा है विपुल on हो लॉन्ग मेसेज करिए लॉन्ग कमेंट करिए अक्सुजी प्लीज ओमफ्राय जोंहा थैंक यू अक्सुजी ऑन रहने के लिए ओमफ्राय एमआरडी ऑफिसर चैनल ऑन ओमफ्राय अक्सु भट्टा का यही है अच्छा ओके ठीक है भागना भी मत अक्सुजी ओमफ्राय न्यू फ्रेंड काम अक्सुजी राधे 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 जी जो लोग विपुल से नया है फ्रेंड करके लीजिए और अक्सु जी आप किसके साथ न्यू है फ्रेंड करके लीजिए प्लीज विपुल भाई मैं ओल्ड हूँ आपकी अच्छा अच्छी बात है अक्सु जी राधे राधे ओमफ्राय मार्डी ऑन कमेन्ट नहीं आया 9 मेम्बार है अभी भी ओमफ्राय आबै आबौ अफिसियेल फैबाय खेबसेनो फैखाबाय आरोना लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोर जाखो आं मिन्थिला आरो आं मिन्थिबासो एकदम मिनिनो ओंखारसिगोन बांसिन आबै आबौ अफिसियेल लाइक दान खेबसेनो फैखाबाय आरोना आबै एक्सट्रालाय बोरै फैनो होननानै ना ओमफ्राय जोंहा बिपुला अक्सु जि मेबी अल्ड हे आच्छा ओमफ्राय एमआरडि सिस कि बि अल्ड हे आच्छा राधे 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 ओमफ्राय आदु खाम आब' मालिक नोंलाय ओमफ्राय हा बिपुल भाई अक्सुने बोला ओमफ्राय आबै आबौआ मा होनखो मेगन खनाजों नायहरलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा अक्सुजिने राधे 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 अक्सुजि ओमफ्राय जोंहा बिपुला मा होनखो हेपि बिश्वकर्मा आच्छा हेपि बिश्वकर्मा विश्व शर्मा होनोना विश्वकर्मा होनो बिपुल हेपि विश्वकर्मा और सबिको ओमफ्राय एमआरडि अन बिपुल अन ओमफ्राय जोंहा बिपुल अन मा जाबावगोन दे अनजोंल' ओमफ्राय बिपुल हर होनदों जोंहा एमआरडिया ओमफ्राय अक्सुने क्या बोला हेपि विश्वकर्मा सबिको ओके अक्सुजी हेपि विश्वकर्मा अक्सुजी राधे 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 अक्सुजि राधे राधे ओमफ्राय डिग्रेसना होनबाथ' बिश्व शर्मासो होनबाथ' बिश्व शर्मासो औ इदिसो होनबाय आङो अक्सुजि राधे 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 थैंक यू अक्सुजि मेरी बेस्ट फ्रेंड है वो थैंक यू सो मच लॉन्ग लॉन्ग मैसेज देने के लिए एमआरडि अन ओमफ्राय डिग्रेसन मा होनखो आगैयालाय ओमफ्राय अक्सुजि क्या बोला डिग्रेसन भाई जी प्लीज जॉइन रिटर्न साथ साथ डिग्रेसन जॉइन करिए अक्सुजि से ओमफ्राय बिपुला अन होनदों अक्सुने राधे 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 अच्छा ओके थैंक यू ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय अक्सुजि राधे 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 ओमफ्राय हायेन आदा फैदों लाइक दानो थेंक इउ हायेन आदा नोंथांनिसिम आंनि लिव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय मा खबरहाय हायेन आदा ओमफ्राय अक्सुजि राधे राधे ओमफ्राय जोंहा बिपुल बड' एमआरडि दे हर 7 आइडि एलबि खत्म जाबा हरगोन ओमफ्राय ओके जी अक्सु ने क्या बोला ओके भाई जी ओमफ्राय राधे राधे बोल रहा है हमारा अक्सी ने ओमफ्राय डिग्रेसन ने आई रिटर्न ओनली मेन आईडी ओमफ्राय अक्सु ने क्या बोला राधे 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 बिपुल ऑन अक्सु राधे राधे
मा 100%नि SMS फैलाबायखो माबाबायसो नामासै जोब्बायसो नामासै ओमफ्राय अमित दैमारि फैदों लाइक दान बिबारि होनदों थेंक इउ अमित लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय एमआरडिया आईडी ओके बाट आप ए जाओ में दे देगा अच्छा ओमफ्राय अक्षने ओके भाईजी ऑन हु ओके एमआरडी क्या कहता है एमजे ऑन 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 नेहा ऑन ओमफ्राय डिग्रेसन एमबी जोब्बाय नामा जानोहाय माबा 100नि माबा फैदोंहाय मैयाबो बिदिनो जोबना होदों आं जेबोखौनो बारा नायाखैहाय मानो लास्टिं होआखैथाय ओमफ्राय नेहा अन होदों ओमफ्राय जोंहा অঞ্জুমণি মই এমআৰডি চাপ দিলোঁ প্লিজ বেক কৰিবা দে তোমাক বেক কৰিব এলবি শেষ হোৱাৰ পিছত কৰিব দে অঞ্জুমণি তুমি চিন্তা নকৰিবা ओमफ्राय अक्सुने क्या बोला राधे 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 ओमफ्राय विपुले एमआरडी क्यों कमेंट डिलीट कर रहा है मालूम नहीं ओमफ्राय जोंहा डिक्रेसना मुझे जो मेन आईडी चैनल से सब करेगा तो सब रिटर्न मिलेगा मेन आईडी से सब करिए आईडी से आईडी करिए और मेन से मेन करे तो और आईडी से रिटर्न करेगा तो वो कैसा होगा अक्सु ने राधे राधे बोल रहा है ओमफ्राय जोंहा हायेन ब्र'आ मा जाखोलै आदा ओमफ्राय जोंहा बिपुला अन होनदों अक्सु ने मे एच भाईजी मेरी ये मेन है भाईजी मेरी ये अच्छा ओमफ्राय जोंहा नेहाया अन होनदों ओमफ्राय अक्सु ने राधे राधे बोल रहा है ओमफ्राय एमआरडिया अनजुमनि कमेंट मिला रुको एलबी के बाद मिलेगा ओमफ्राय अक्सु ने राधे राधे बोला ओमफ्राय राधे राधे हायेन ब्र' ओमफ्राय जोंहा एमआरडी अन होनदों ओमफ्राय अक्सुए क्या क्या बोला मैं आती हूँ तो आपको यहाँ मैं आती हूँ तो आपको यहाँ एमआरडी अन एमजे अन नेहा आं ओंखाम जानि अन थागोन दे अके दे इमान थाब आरोना मा ओंख्रिहाय नेहा एमआरडी अन रानि फैदों जोंहा थेंक इउ रानि आंनि एलबियाव फैनायनि थाखाय हेल' आब' मा खबर होनदों खबर मोजां आगै आंना रानि नोंहालाय मा खबर ओमफ्राय एमआरडी अन ओमफ्राय दे उइथ अनु हाय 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 दे बर' जाखोना हारसा जाखो कैसे हो दे उइथ अनुजी थैंक यू मेरे एलबी में आने के लिए दे जी ओमफ्राय एमआरडी अन ओमफ्राय रानि लाइक दान थेंक इउ आगै रानि लाइक होनायनि थाखाय मा खबर नोंहा दे मा खालामदों ओमफ्राय डिग्रेसना रानि आगै खुलुमबाय होनहरदों एमआरडी अन होनदों ओमफ्राय उइथ दे अनु हुइच स्टेट फ्रम योर आसाम मैं आसाम से हूँ रानि बड' ब्लग मोजां आब' नोंहालायनो मोजां रानि आंबो ओंखाम जाखांबाय नामा अन थैंक यू एमआरडी अन रहने के लिए फुलमुथि रायखांदोंसोमोन आगै नोंखौ लाइक दान होनदों थेंक इउ फुलमुथि आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय दिया दा खुलुमबाय होनहरदों रानिया जोंहा ओमफ्राय दे क्या बोला आई एम फ्रम बेंगालर अच्छा ओके नाइस प्लेस है थैंक यू सो मच इतना दूर से मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच अनजुमनि हाय दे उइथ अनु फुलमुथि मा खालामदों ओमफ्राय रानि बड' ब्लग जाथ'वाखै आब' होनदों आच्छा मा ओंख्रि संखो रानि ओमफ्राय एमआरडी अन फुलमुथिया मानखो आंहा
सोलाबाखैमोन दासो सोलाबदों आब'। आदसा दे जेबो नङा। ओमफ्राय एमाडि अन ओमफ्राय अनजुमनि हाय रानि प्लिज फ्रेन्ड मी। रानि लोगो जादों हनै जायोबा। ओमफ्राय रानिया मोदुमफुल आलु ना आब' नोंहालाय मा ओंख्रि संगोननो? आंना बिलाहिबो दङ रानि, दा बेखौनो संनानै जानोसै। ओमफ्राय एमाडि अन ओमफ्राय जोंहा फुलमुथिया मानखो मन्दिराव ओंखाम संहैदों दासो न'आव फैदों आंनो। ए बिश्वकर्मानि। ओमफ्राय दे उइथ आनु यादि कोई जुड़ता है तो कृपया वीडियो देखिए और टिप्पणी के साथ जुड़े। हाय वापस आ जाएगा। अच्छा, जो लोग ज्वाइन करने के लिए मन है लॉन्ग वीडियो देखने के लिए बोल रहा है हमारा डे विथ ने लॉन्ग वीडियो देख के कमेंट छोड़िए और फ्रेंड होके आइए। रानी बोदो अनजुमनि जी ओके। ओमफ्राय जोंहा ब्लु नांगौ नामा रानि? ओमफ्राय जोंहा दे उइथ हाय अनजुमनि बोले कैसे दे ने। ओमफ्राय अमित देखि कैसे र' दे बिबारि आं दिनैसो न'आव सफैदों भुटान थांदोंमोन आंनो। दे जेबो नङा दे ने क्या बोला ब्लु थिक। फुलमुथि आब' आंखौ लामोन मामोन रायखांनाय नङा होनदों आरो दिनै आब' फुलमुथिखौ नुवाखै होनदोंमोन जों आंनि एलबियाव दहायो। ओमफ्राय आं होनदों आरो बिजि दं खोमा ओंखायनो नुवाखै फैयाखै, नङाबा दसेबाबो फैयो होनदों आरो आङो। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो अनजुमनि कि कैसे तुम्हारा घर में जा रही हूँ। अमित कि कैसे फैफिनगोन आं होनदों आरो ना। ओमफ्राय अनजुमनि दे उइथ दे घर में। ओमफ्राय फुलमुथि अन होनदों एमादिया र' दे बिजि जाबाय। ओमफ्राय जोंहा दे ने क्या बोला जो मैं जानता हूँ कि हम एक दूसरे की भाषा नहीं बोलते लेकिन हम एक दूसरे से समर्थन कर सकते हैं। राइट दे थैंक यू। राइट बात बोला है आपने। ओमफ्राय बाबु अफिसियेल लाइक डान थैंक यू बाबु। ओमफ्राय बाबु अफिसियेल खुलुमबाय होनहरदों। ओमफ्राय जोंहा फुलमुथिया मानखो नंगौ नामा होनदों। औ नंगौ आगै। ओमफ्राय अनजुमनिया मानखो रानी घर में जा रही हूँ। अच्छा ओके अनजुमनि। जल्द से फ्रेंड करके लीजिए, मैं इतना देर नहीं रहेगा। ओमफ्राय एनजे अन होनदों। ओमफ्राय एसबि अफिसियेल ब्लग हाय होनदों आरो ना। डे विथ अनु कृपया एक बार कनेक्ट होने के बाद वापस ना ले। ओके ठीक है, लेकिन वैसे भी क्या बोले एलबी रखने से भी नहीं रखने से भी कमेंट जाता है ना। डे विथ चिंता मत करिए, कमेंट मिले तो आप भी रिटर्न कर दीजिए। लेकिन हमारा टाइमली एलबी में ख़त्म करना है, इसीलिए मैं सभी को बोल रहा है। अभी 49 हो गया। 1 मिनट 2 मिनट रहेगा और मैं रख देंगी। ओमफ्राय फुलमुथि मा ओंख्रि संगोन आब'नो? दा बिलाहि ओमफ्राय बुद दङ आगै, ओमफ्राय बेखौनो संगोन दे। हाँ मैं इसे वापस कर दूंगा। अच्छा ठीक है, आपको आपने जिसका कमेंट मिलेगा उसको रिटर्न करिए। कमेंट जाए तो मालूम होना चाहिए कि वो मेरे से फ्रेंड हुआ है बोल के। सभी यूट्यूब फैमिली है, ज़्यादा कमेंट करता है ना, नहीं तो कोई भी नहीं करता है। ओमफ्राय एमजे अन होनदों। ओमफ्राय नानि अफिसियेला मा होनखो 50 लाइक डान। ओके आगै ओके थैंक यू सो मच। ओमफ्राय दे विथ ने क्या बोला प्रतिदिन हम कितने बाजी सकते हो? हाँ प्रतिदिन हम कितनी बार जी सकते हो? बाजी एलबी का बात बोला है क्या? मैं 6 बजे में रहता हूँ रोज़।
ओमफ्राय जोंहा फुलमथिया मानखो एमजे आब' मा ओंख्रि संखो होनदों ओमफ्राय रानिया अन्जमनि जि साबदान कमेन्ट चेक ओमफ्राय नानि अफिसियेला ओमफ्राय रेबेला आब' बिबारि आं आब' रिनुनि एलबियाव दसे खारलांथ'नो दै मोन आब' फिफेनबाय आङो आंनि लोगोफोरखौ सापर्ट खालामनो र' रेबेलागै र' आं दोनखासिगोन ना थांथ'नाङा र' ओमफ्राय जोंहा डे विथनि एलबीहा में 6 PM में आता है आप लोग फ्रेंड होना है तो आप लोग आ सकता है